समाव सोरजि बाथौ आश्रम बातासिपुर दिनै महिला बोराइनि सरानाव उदयापुरनि मेल बे हाबाफारिखौ जों दसे समनि थाखाय सोरजि बाथौ मन्थ्रिया बाथौ बिबुंसारनि महिला बोराइनि सरानाव बे हाबाफारिखौ खुंफुंनो होनायनि थाखाय जों बाथौ बिबुंसारनि जानानै बे फरायसालिनि गासैबो फोरोंगिरि दैदेनगिरि हालामनि रायजो राजा लोगोसे फरायसा फरायसुलि बिथांमोना जोंनि दिनैनि बाथौनि बिसमोन्थोर बे बाथौनि बिसमोन्थोरखौ गासिबो हाबाफारि थुनाय नोंथांमोनखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय बाथौनि बिसमोन्थोर ओंखारजेननाय बिसमोन्थोर देलाय गासिबो खनसेनो खुलुमबाय आंनि मुङा थुरायना रंगिना बसुमतारी आं थाखो गुआव फरायो आं सोरजि बाथौ आश्रम फरायसालियाव फरायो बाथौ धोरोम फिरफिलांगा मोनबेसे मोनबा खुलुमबाय आंनि मुङा थुरायना जुगामि बसुमतारी आं थाखो सेआव फरायो आङोहायो फिरफिलानि गाब बुंनो नागिरदों देलाय बुंनाय गोजा सोमखोर गुफुर आरो गोमो गोथां साबायखर बिनानाव मा मुंलाय नोंना खुलुमबाय आंनि मुङा रिया बसुमतारी आं थाखो स्निआव फरायो नों मा खालामनो सानदों आं दा दोंसे आर'ज मेथाइ खननो सानदों दे खननायसै आजावदो आफा बोराइ बाथौ जोंनि गोथार गोसोजों खुलुमनायखौ जोंनि गोथार गोसोजों खुलुमनायखौ आन्दायनानै दङ जों खोमसि लामायाव मिसार आंनि लोगोफोर आंनि मुङा थरायना जुगामि बसुमतारी आं थाखो सेआव फरायो आङोहायो दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों Oh God, you are my father. I'm your little child. Give me your love, show me your light. That I may follow the way to teach good and things right. नोंथां बरा लाना जाबाय खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि गोदान खुंगुर बसुमतारी आं थाखो ब्रैआव फरायो बर' हारिनि मोनबा फोरबोनि मुं बुंलाय बर'नि मोनबा फोरबोनि मुङा जाबाय बैसागु आमथिसुवा काति गासा ओंखाम गोरलै फोरबो आरो मागो दमासि खुलुमबाय आंनि मुङा थरायना जुमि दैमारि आं थाखो बायाव फरायो आं दायो दोंसे हिन्दी खन्थाइ आवरायनो सानदों बे खन्थाइनि मुङानो जादों हुआ सवेरा जागो जागो हुआ सवेरा बा गया सारा अंधियारा काटी कैल है मुतबाली फूल खिले है डाली डाली जागो बेटा आसन छोड़ो पढ़ने से अब नाता जोड़ो जो दिल से मेहनत करता है उसको अच्छा फल मिलता है खुलुमबाय आंनि मुङा थरायना सुषमा बर' आं थाखो बायाव फरायो आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों बेनि मुङानो जाबाय हुआ सवेरा जागो जागो हुआ सवेरा भाग गया सारा अंधेरा काटे गले मुतवाली फूल खिले है डाली डाली जागो बेटा संचोरो पढ़ने से अपना जोरो जो दिल से मेहनत करता है उसको अच्छा फल मिलता है खुलुमबाय खुलुमबाय आंनि
आंनि मुङा थरायना अनसुनिम बर' मा थाखो आं फरायो? थाखो बायाव फरायो औ, दायो मा खालामदों? आं दायो दोंसे बर' खन्थाइ आवरायनो सानदों देलाय। जोंनि गामि मिथिंगानि लाइमोन महरजों दाजानाय जोंनि गामि गय खान्थाल थाइजौ सारि सारि समायना बे जुगामि साखाथिजों बोहैलांदों मिथिंगानि गोगो दैसा जिरि जिरि बेयावनो गेलेयो हेलु मेलु उदां आसारि बिसारि सावलि बादारि आरो फुजा फोरबो ज' मावलायो हाबा ओंखामनि आलि बेदरनि आखाइ जायोबाबो जामाजोबा। आथिखालावहा दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार थानसालिया बबे जायगायाव दङ बिनानावमोना मा फोरमायनो सानदों सोर हागोन? औ खुलुमबाय आंनि मुङा थरायना अनसुमै बर' आं थाखो बायाव फरायो। दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार थानसालिया आथिखालाव बबे जायगायाव दं? करसक आहमगाव बाथौफुरि गुवाहाटियाव दं। साबायखर। आं थाखो जियाव फरायो आं बे सोरजि बाथौ आश्रम फरायसालियाव फरायो आं दा गेदेमा बुंनो सानदों सोलोंथाइया बयनिख्रुइबो गोनांसिन हाथियार बेखौ बाहायोब्ला मुलुगखौ सोलायनो हागोन बेखौ नेलसन मेन्डेलाया बुंदोंमोन। बिनानावनि मुङा मामोनलाय? खुलुमबाय आंनि मुङा थरायना जुमि दैमारि आं थाखो बायाव फरायो आं सोरजि बाथौ आश्रम फरायसालियाव फरायो। गोथार बाथौ सानखौ माला फालियो? गोथार बाथौ सानखौ मागो दाननि नैथि मंगलबाराव फालिनाय जायो। फंबायमोन बुंनायसाय आथिखालनि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारनि मुङा मा आरो सोर बिथाङा सोर? गणेश दैमारि। फंबाय मा नाम? गणेश दैमारि। मा नाम? गणेश दैमारि। फंबायनि मुंखौ खोन्थागौमोन नामा? खुलुमबाय आंनि मुङा थरायना संगिना बसुमतारी आं थाखो 9 आव फरायो। बिनानाव जिहेतुके बर'फ्रा गोबां दामजुफोर दामनाय नुयो बर'नि हाबायाव बर'नि आर'जआव बर'नि बायदिसिना दामजुफोर दङ नङा होमबा बे दामजुफोरनि मुंखौ बिनानावा खोन्थागौमोन नामा? खाम सिफुं जथा सेरजा सिफुं आरो मा दंबावो? हारमोनियाम। खुलुमबाय आंनि मुङा थरायना सोरजिगिरि नार्जारि आं थाखो 4 आव फरायो। दहाय दहाय बोराइ बाथौ नोंनि सोरजि माइनाव आदारखौ जाना जिउ सोलेरखौ जोंनि आसारखौ सोरजिलु खालामदों जिउनि हान्थिनायावबो सारस्रिहरदों। फंबाय सिखारनो जोंना फंबायनि मुङा मामोनलाय? समायना दंफ्राय समायना जों दैमा दैसा सारि सारि जोंनि गेलेग्रा खुलि बायदोंब्ला सेजोंब्ला आइला मोसाबाय सनाथि माइ बिफां लाइफां सोमखोर जोमै दांना बाथौ सुदेमबा फुंबिलियाव गोजोनै दाउमा दाउसाया मिलौदों मेथाइ खनदों अरनबारियाव जिब जुनारा बाज्ल' बाज्ल' फैदों। गोजोन्थों। महिलाबारिनि सर'नाव खुदियाफोरनि मेल बे हाबाफारिया धेकिया जुलिनि सोरजि बाथौ आश्रमाव जागासिनो दङ। बे सोरजि बाथौ आश्रमनि आफादनि फरायसालि आफादगिरि मानगोनां बिथाङा जोंजों दङ। बिथाङा दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो थाखाय जों खावलायनो सानदों। बिथाङा जाबाय सोरजि बाथौ आश्रमनि सामलाय आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ फंनैसो दोरोङारि बोसोन आवरायनो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय आंनि मुङा गणेश बसुमतारी आं नैबे धिकियाजुलि हालामाव थानाय सोरजि बाथौ आश्रम फरायसालिनि सासे आफादगिरि। आङो बेयाव गोबां फरायसा फरायसुलिफोर थानायखाय मोननैसो फरायसाफोरनो मोनसे गुसुं एक्टिभिटि दिन्थिनो थाखाय आखायाव लादों जाहाथे गथ' गथायफ्रा एनकारेज मोनो। आङो गोदो नोंसोरबायदि उन्दै समाव थाखो 1 फरायनाय समाव जों फरायनाय बिजाबनिफ्राय मोननैसो फरायथिनानै होनो नागिरदों जाहाथे फरायसा फरायसालिफ्रा नोंसोरबो इयुनाव बिदि गोसोआव लायो। थाखो 1नि बियो
माबा 1983 आङो माने थाखोसे मोननांबाय दा बे समनिखौ गोसोखांनानै आङो फरायथिना होनो नागिरदों फरायथिनाय जानोसै बार खार साजागार खादा हाबा आदा आफा माइ गाय हाल माव लाइ लाफा आला गाला आखाइ हाथाइ गारामा सालाय दाउखा दालाय माबा फराय आसार आसान मालाय दासान लावथाय आनजाद नाथा आसार दानाव माइ गाय हाथाइ सालाय गाहामला रामायण महाभारत फराय गालायाव बानाय दाउखा गाला दासान दामाव गाला माला बेबायदिमोन आरो मोनसे फरायनानै होबावसै बे थाखोसेनिनो बेबो बिनि उनाव मोनो आरो बेखौ बे जाहैबाय गिसि गिबि सिबि बिसि आनि थानि हालि लारि गालि खानि फालि बामि बायदि मायदि निहिर बिलिर बिबार फाइलि बिदां गिलिर कालि दासा गेदेर लिरगिरि बिमा बिफाया फिसानि मानिना सिखिराम बावदानि सिलिंखार दिखिनि गालिनि दाहादिखार बेखिनियानो दिनै महिला बायनि समाव खुदियाफोरनि मेल जों फैयै फैयै जोबथि हाबाफारि सफैदों जोबनायनि सिगाङाव बे सोरजि बाथौ आश्रमनि जों फोरोंगिरि बिथांमोनखौ जों जयै दङ जिहेतु दिनै सोरजि बाथौ आश्रमनि गेजेरजों महिला बायनि समाव खुदियाफोरनि मेल बे हाबाफारिखौ खुंनायाव बे फरायसानि सायाव बिथाङा मा हास्थायनाय दङ लोगोसे बिथांमोना बे फरायसा फरायसालिफोरखौ लानानै माबायदि थाखो फोरोंनाय थादों गासै बाथ्राखौ मिथिबाय सार सिगाङाव लानाय जाबाय नोंथाङा मा बुंनो सानो सार खुलुमबाय आं गिबियावनो बाथौ बिबुंसार कटाल बिथांमोनखौ गिबियावनो बरायबाय दा बे समाव आङो बुंनो सानदों दिनैनि बे मोनसे मोजांथार बे हाबाफारि महिला बोराइनि सौरानो खुदियाफोरनि मेल बे मेलखौ जोंनि नर्थ टेजुलि ओनसोलनि सिङाव थानाय सोरजि बाथौ आश्रम बे फरायसालियाव दिनैनि बे खालाराव फाथिफैनायनि थाखाय जों बिथांमोनखौ बाथौ बिबुंसार बिथांमोननि मावथि बिथांमोनखौ जोंनिफ्राय जोबोद रोजा साबायखर होदों आं बे गेजेरजों मोननैसो बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों जोङो नैबे जोंनि सोरजि बाथौ आश्रम फरायसालिया मोनसे धोरोमारि फरायसालि बेयाव जोङो बर' बिजोंजों बर' रावजों जोङो बर' मिडियाम हिसाबै बे स्कुलाव फोरोङो आरो बेजों लोगोसे जोङो सोरजि बाथौ आश्रमाव माखासे धोरोमारि गतिके बेयो मोनसे धोरोमारि माने फरायसालि दा बिनि मुङानो सोरजि बाथौ आश्रम बेजों जोङो माखासे धोरोमनि बाथौ धोरोमनि आरो लोगोसे हारिमुनि बर'नि कालचारनि आगुनि कालचारनि दानि कालचारनि बेफोरनि सोमोन्दै गथ'फोरनो खोब जों बोसोन होनो नाजायो आरो बेजोंनो माने गथ'फोरा बे ओनसोलनि बे हालामनि गथ'फोरा जों बाथौखौ जों बोरै खुलुमनांगौ बाथौ खुलुमनायनि माखासे नेम खान्थिफोरखौ जोङो बे सोलोंनायजों लोगोसे बे लेखा फरायनायजों लोगोसे जों बेफोरखौबो गियान होखालाङो बे फरायसालिनिफ्राय जों आसा खालामदों माने बिनि गेजेरजोंनो जोंनि सोरजि बाथौ आश्रमनि गासै फरायसालिफोरा गासै फरायसा फरायसुलिफोरा माखासे गियानखौ मोननो हादों आरो धोरोमारि बिथिंनिफ्राय धोरोमारि माखासे नेमखान्थिनि सोमोन्दै बिसोर गोबांथार मिथिदों होननानै आं सानो आरो दा जोङो बेखौ जों सावरायनो लुबैयो दिनैनि बे नैबे बाथौ बिबुंसारनि गेजेरजों जोंनि फरायसालिया सोरजि बाथौ आश्रमा बे सारा माने बुहुमावनो जों मिथिजागोन बेखौ जों आसा खालामदों आरो दिकेजुलि हालामाव जे सोरजि बाथौ आश्रम मोनसे धोरोमारि मोनसे फरायसालि दं थ' बेखौ सारा माने आसामाव बाथौ बिबुंसारनि गेजेरजों मिथिहोगोन बिनि थाखायनो बाथौ बिबुंसारखौ आंनि बे सोरजि बाथौ आश्रमनि फोरोंगिरि जानानै खालामनाय जासिगोन समाव सोरजि बाथौ आश्रम बाटासिपुर दिनै महिला बोराइनि सरानाव खुदियाफोरनि मेल बे हाबाफारिखौ
जों दसे समनि थाखाय सोरजि बाथौ मुस्रिया बाथौ बिबुंसारनि महिला बोराइनि सरानाव बे हाबाफारिखौ खुंफुंनो होनायनि थाखाय जों बाथौ बिबुंसारनि जानानै बे फरायसालिनि गासैबो फोरोंगिरि दैदेनगिरि हालामनि रायजो राजा लोगोसे फरायसा फरायसुलि बिथांमोना जोंनि दिनैनि बे महिला बोराइनि सरानाव खुंनानै हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै जिखिनि मदद आरो हेफाजाब होबाय अरायसम बे फरायसालिनि गासैबो फरायसा फरायसुलि लोगोसे बिथांमोननि गार्जेन फरायसाजों लोगोसे फोरोंगिरिफोर लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनखौ जोंनि बाथौ बिबुंसारनि बे महिला बोराइनि सरानाव हाबाफारि बाहागो लानायनि थाखाय आरो सम होनायनि थाखाय गासैनि साननायखौ फोरमायनो थाखाय जोङो बाथौ बिबुंसार जानाय बिथांमोननिसिम जोंनि गोसोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बाहायहरनानै दिनै बाथौ बिबुंसारनिफ्राय गासैबो हाबाफारिखौ मदद हेफाजाब होनायनि थाखाय जोङो जोंनि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि केमेरा पार्सन बिथांमोना खावलायनायजों लोगोसे आंबो खावलायबाय बे हाबाफारिया जेरै मोजां जोबनायनि थाखाय मदद होनायनि थाखाय जों बाथौ बिबुंसारनिफ्राय अराय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावनानै दिनै हाबाफारिखौ एसेनो फोजोबबाय गोजोन्थों।